खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 21 जुन 2025 मायथाइ एबा 6 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। दावबायनाया मेंनाय आरो नारसिनथायनि जाहोन जानो हागौ, नाथाय बेयो रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। नोंथांनि उफ्रा समखौ सार्थ गैयै सिबिनायाव बाहाय। बेयो नोंथां आरो नोंथांनि नखरनि थाखाय खुसि आरो गोसोनि गोजोन लाबोगोन। बे सानखौ जुनिया खालामनो थाखाय सुबुंफोरनो अननाय आरो उदारनि फिसा फिसा अनथोब हो। नोंथांनि हाबायाव जाबाय थानाय सोलायनायफोरनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। दावबायनायनि थाखाय साना बारा मोजां नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय सासे लोगोनि हेफाजाब बिनो हागौ। नोंथाङा खामानियाव गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन, नाथाय सहायनायजों थिरांथा लानाया जाफुंसारनायनि जाथावनाफोरखौ बेखेवगोन। जथाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय साना मोजां। खुसिया दिनै नखरारि जिउआव थागोन। फिसा गथ'फोरनो अनथोब रेबगन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मिथुन राशि। सासे लोगोजों गोरोन्थि बुजिलायनाया आंगो थासारि सोमजिहोनो हागौ। जायखिजाया थिरांथायाव सौहैनायनि सिगां मोन्नैबो हान्जाखौ मोनसे समगान्थि नोजोरजों नाय। नोंथांनि उफ्रा रांखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दोन, जेराव नोंथाङा इयुनाव बेखौ मोनफिननो हागोन। न'आरो खामानियाव नारसिननाया नोंखौ रागा जोंनो आरो जिरायनो हायै खालामनो हागौ। दिनै गावनि आंगोखौ निमाहा होनो दाबाव। नोंथाङा जाय सिनायथि आरो बान्थाफोरखौ मिजिंथिदोंमोन बेखौ उननि थाखाय दोनथ'नो हागौ आरो नोंथाङा निराशाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मुखुब सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा मोनसे फोरबोआव बाहागो लानो हागौ। बे राशिनि सुबुंफोरा गावसोर दाहार होनाय रांखौ मोनफिनगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि बाथ्राफोरखौ गोथौवै लागोन। दिनै नोंथांनि जिउआव मोनसे दोनखोमानाय गोजाम गुमुरखौ दिन्थिनो हागौ, जाय नोंथांखौ गोजोननाय लाबोगोन। गावनि बिमा-बिफानि बोर लाखांनायनि उनाव न'निफ्राय ओंखारलां आरो साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। सिंह राशि। खरसानि सानस्लाबै बांनाया नोंथांनि गोसोनि गोजोनखौ हेंथा होगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि नखरारि बिबानफोरखौ नेवसियो, अब्ला नोंथांजों थाग्रा माखासे सुबुंफोरा दुखु मोननो हागौ। नोंथांनि दिदोमथि गैयै आखुनि थाखाय नोंथांनि अनजालुजों गोरोबलायै जानो हागौ। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव नोंथांनि रागाखौ खोमानो हागौ। खामानिनि सोमोन्दोआव लानाय दावबायनाया गोलाव समनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथाङा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाजों गोरोबलायै जानो हागौ, जाय नोंथांनि खामानियाव माखासे हेंथा सोमजिहोनो हागौ। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां बुब्लिफोर बारहोगोन। बे राशिनि सुबुंफोरा दिनै फालांगियाव मुलाम्फा जागोन। हनुमानजिनो बेसन लाड्डु जासि आरो नोंथांनि थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मैनि गाब। तुला राशि। गावनि लिरथायनि सायाव नोजोर हो आरो बांद्राय जानायनिफ्राय गोजानाव था।
दिनैनि जाफुंसारनायनि मोन्थोरा बैसोर सुबुंफोरनि सुबुरुननि सायाव बिथा खालामनानै रां थिसननाय जायहा गुबै साननाय दं आरो रोंग'थि गोनां। नोंथाङा लोगोफोरजों गोबां सम हगारगोन, नाथाय गारि सालायनाय समाव बांसिन सांग्रां जा। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा गोरोन्थि बुजिजानो हागौ। नोंथांनि आरोंदायारि रोंग'थिखौ बांहोनो थाखाय मोनसे गुसुं एबा गेजेर सम गान्थिनि फरायफारियाव मुं थिसन। नोंथांनि गेजेराव माखासेया मोनसे गोलाव दावबायनो गोनां जानो हागौ जाय जोबोद मुखुब जागोन नाथाय जोबोद मुलाम्फा गोनांबो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। बृश्चिक राशि, दिनै नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो लुबैगोन। जुदि बे राशिनि हाबा जानाय हौवाफोरा दिनै गावनि जिउ लोगोरिनो बान्था होयो, अब्ला बिसोरनि सोमोन्दोआ 4 गुन साबसिन जागोन। दिनैनि साना सम्पथि फालांगिरिफोरनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानो मोनसे मोजां अनथोब होनो हायो। नखराव गोजोन आरो खुसिनि थाखाय न'आव मोनसे बेसिल प्लान्ट गाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोजा गाब। धनु राशि, दिनै जिरायनाया गोनांथार जागोन मानोना बावैसो सानफोराव नोंथाङा गोबां गोसोआरि नारसिनथायनि सिङाव दं। गोदान हाबाफारिफोर आरो रंजानायआ नोंथांखौ जिरायनायाव मदद होगोन। नोंथाङा गावखौ गोदान गोसो गुदुं थासारियाव मोनगोन जाय नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। गावनि नखरनि जौगानायनि थाखाय गोब्राब नाजा। नोंथांनि मावनायफोरा मोजां मोननाय आरो सिगांनि नोजोरजों सालायजानांगौ, लुबैनायनि बिसजों नङा। फारसेयारि नांजाबनाया नोंथांनि खुसिखौ गाज्रि खालामनो हागौ। खामानिनि जायगायाव नोंथाङा मोनसे फाव फान्दायनायनि बोलि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि सुबुंथिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मोजां सान आरो नोंथांनि मोजां आखुआ नोंथांखौ समाजाव मोनसे गुबुन सिनायथि बानायनायाव मदद होगोन। नोंथाङा गावनि पार्टनारनि हेफाजाबजों नोंथांनि राङारि थासारियाव जौगानाय नुनो मोनगोन। दिनै नोंथाङा सासे गोजाननि सोमोन्दोआरिखौबो लोगो हमनो हागौ। नोंथाङा नोंथांनि उन्दै बिदा-फंबायफोरनो मोनसे सावगारि बान्था होनो हायो, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोदै खालामगोन। इसोर शिबनो दै बाव आरो नोंथांनि रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, नोंथांनि साननायफोरखौ पजिटिभ दोन मानोना नोंथाङा गिनाय मुंनि रायखसजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नङाब्ला नोंथाङा उदां जानानै बेनि मैहुर जानो हागौ। दिनै ओरैनो जिरायना थास्लायस्लाय ओरैबायदि मोनसे खालाम जाय नोंथांनि खामायनायखौ बांहोनो हायो। जायफोरा नोंथांखौ गाहायाव बोनो नाजायो बिसोरखौ सामलायनाया जोबोद गोब्राब जागोन। नोंथाङा मोजां मोननायाव मोजां सिगनेल मोनगोन। गोदान बिथांखिफोर जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे सानस्लाबै दावबायनाया मुखुब आरो नारसिननाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मीन राशि, दिनै दावबायग्रा थावनिफोराव थांगोन। नोंथाङा मोनसे गोलाव दावबायनायनि सानथांखिबो लानो हागौ, जाय नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि थाखाय गोजोननाय लाबोगोन। बे राशिनि फालांगियारि सुबुंफोरा दिनै हरखाबै मोनसे मख'जाथाव मुलाम्फा मोननो हागौ। टेन्ट न'नि बिगोमाफोराबो मोनसे गिदिर पार्टिनिफ्राय बुकिं अर्डार मोननो हागौ। दिनै जेबो जाहोन गैयालासे नखरनि रावबो सोद्रोमानि सायाव रागा जोंनाङा। दुगैखांनायनि उनाव आखाइ हमलाय आरो तुलसि बिफांखौ बराय, जाय नोंथांनि गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब।
अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।